এই বড়ো জাতিবিলাকক কৈছো আমাৰ আদিবাসী জাতিটোক रायजोफोर नोंथांमोननिसिम आं जाबाबो जायाबाबो गुसुं भिडिअ लाबोलायबाय नै बुहुद खोमसि जाथारबाय अखाया दसे उन्दुदोंमोन आं उन्दुनानै सिखारबाय नालाय रुं मोसुं बायदि नुदों आरोखि दा नोंथांमोननिसिम आं बे मोनसे आदिबासि जे सावथाल बे बुंनायनि सायाव भिडिअ शेयार खालामनो सानदों नाथाय बे बिथाङा बर'फोरनि सायाव एबा एसटि ट्राइबेलफोरनि सायाव मा खोथा बुंदों नोंथांमोनहा खोनासंलां बेनि उनाव नोंथांमोनहा नोंथांमोननि गोसोनि साननायनिफ्राय फोरमायहरबानो जाबाय। आरो मोनसे कच राजबंशीफोरनि जे मोसानाय बिसिना निजे माबा दंना गैया ड्रेस दंना गैया निजे जेनेबा रायलायनाय माखासे बुस्थुखौ नायोबा साननानै नाय जोंनि जे माखासे गासै बर'फोरनिफ्रायसो खावनाय बायदि सानजायो आरोखि। नोंथाङा बे मोसानायनि सायाव आरो बे आदिबासि जे बुंनायनि सायाव नोंथांमोनहा मा कमेन्ट होगोन नायबानो। এই বড়ো জাতিবিলাকক কৈছো আমাৰ আদিবাসী জাতিটোক এছটি কৰাত বাধা দিবলৈ যে পুৰা উঠি পৰি লাগি আছে। এই বড়ো জাতিবিলাকক কৈছো আমাৰ আদিবাসী জাতিটোক এছটি কৰাত বাধা দিবলৈ যে পুৰা উঠি পৰি লাগি আছে। नै बियो मैथा बिफां फिथाइ थाइजोब्बाय नै गोबाङैनो फिथाइ थाइबाय आरोखि जों माखासे गायनाय नैबे न' खाथिनियाव गायनाय दाथ' फिथाइ थाइबाय नालाय गोथाव जायो आरोखि जिखुनु गोजां बोथोरनि सम जालायबाय गुसु जालाय बेबायदिनो अखा दोमैबाय थानाय
गुसु बोथोरा जालायबाय नालाय अखा दोमैबाय थानोसै आरो दा जे कच राजबंसि कच होनोबा गावसोरना कच बिहार दंखायो नङा होनब्ला आं बेखौसो सानदों आरोखि बिसिनि माखासे गाननाय ड्रेसफोर माखासे जे दामजुफोर बै दामजुफोरनि सायाव बर'फोरनिफ्रायसो कपि खालामनाय होननानै सानजाथावो आरोखि बिसोरो जे जोंनि आसाम एबा जोंनि ट्राइबेलफोरनि सायाव आसामाव बिसोरो बेफार फालांगिसो मावनो थाफैदोंमोन नङा होमबा बेफार फालांगिसो खालामनो जे बेफार फालांगि खालामदाव दे दिनै गाबोन जिरायनो मोनगोन समफोर जे एसे जायगा मोनगोन बिनिखायनो मावै जोंनि आसाम एबा जोंनि BTC आव बिसोरो उन्दुनोबो लाबाय आरो थानाय सिथायबो लाबाय दे जोंनि बर'फ्रा जे माखासे गोदो समनिफ्रायनो बै समाव ब्रिटिश मुगानिफ्रायनो जे फैनानै थाफैनानै जे आसामाव बै आसामा गोदो जारिमिनखौ बुफ्रुनांगौबा गोबां दङ हासाम बेबायदिसो नङामोन होनबा जारिमिनखौ जुदि नायोब्ला जारिमिनाव गोबां गोलावैनो थने जुदि बुफ्रुनांगौब्ला बुंनांगौब्ला बर'नि गाननाय जोमनाय जानाय ड्रेस बर'नि जे माखासे जोंखौ जे ट्राइबेलफ्रा माबायदि जायो माबायदि लोङो गानो जोमो जुदि बिनि सायाव बुंनांगौब्ला जुदि खोथाखौ बुफ्रुनांगौब्ला जोंनि जे ट्राइबेलफ्रा जे बर' एबा जोङो मा होनो बेखौ मंगलिय फोलेरनि जाय मंगलिय फोलेरा जे खानस्रि एम्बु जिखुनु हक जाया मानो जायो बैफोर मानसिखौ ट्राइबेल जाति एबा उसुर दान'गावबो सोदों आरोखि बैफोर मानसिखौसो जोंखौ मानो ट्राइबेल हिसाबै गायसंनानै दोनदों नाथाय बिसोरो जारिमिनखौ मोनथिया हसिया जानला मोनला माबाखौथ' बियोब्ला जानाय नङाना बुङोब्ला गोबां दं बेखेवनो जारिमिनखौ जुदि बुङोब्ला मोनसे समाव बर'फ्रा मानिफ्राय फैयामोन माब्रै जायामोन जे जोंनि आसामाव सोर जायगा लाफैयामोन बुंनांगौब्ला गोबां दं राजा इरागदाव समनिफ्राय जुदि लानांगौब्ला बुङोब्ला जारिमिनखौ बेखेवोब्ला जारिमिनजों जुदि कम्पेयार जुदि खालामोबा बिसोर सुनायनो हाखाया जे जोंनि मायाव जोंनि आसाम एबा BTC आव जे फैनानै बर'नि माखासे गाननाय जोमनाय ड्रेसफोरजों बर'नि जे जानाय थानायफोरजों बिसोरजों एसे तुलना खालामनानै माब्रैबा जे ST आव मोनो बे ST खौ ओरैबायदि दा जोंनि BTC आव थानानै जे बिसोरनि माखासे जों जे मोनो बिसोरबो बेखौनो मोनो जों जे जायो बिसोरबो बेखौनो जायो मात्र बिसोरनाव पलिटिकेल पावार गैयाना पलिटिकेल पावार खमथाफोर मोननो थाखायनो बिसोरो ST बिगासिनो दं जै ST मोनगोन ST नि जेन'बा सार्टिफिकेट होगोन सार्टिफिकेट होनाय लोगो लोगो बिसोरो पलिटिकेलाव आगान होगोन जै पलिटिकेल आगान होगोन अब्ला जोंनि माखासे BTC नि बर'फोरनि गासैबो माखासे मान मर्यादा मोननाय जे 6 सिडिउलनि खोथा अनेक माबा माबिनि खोथा जे दंस' थांगोन रायजोफोर नङा होनबा दा नोंथांमोनहा बेसिनि जे गाननाय जोमनाय आरो बे आदिबासि बुंनाय बे आदिबासिनाबोथ' बिसिनाबो झारखन्ड दं नङा होनबा झारखन्ड रायजो दङ बिसिनाबो जे जोंनियाव थाफैनाय सन दङ मोननांगौब्ला बुंनांनाय नङा ना बेयाव जोंनि बर' जाथिफ्रा बाव थाफैनानै गोबाव समनिफ्रायनो हाजार पेन्डिं जाबोनाय जोङो बड'लेण्डखौ मोनाखै दाबो ना जोंनो मोननांगौबा सिगांनो बड'लेण्ड होग्रोनांगोन बड'लेण्डनि उनावसो बियो ST होनाय जागोन ना मा जागोन बे जानला मोनला बिलाबायबानो माबा माबि खानाय हलाबायनानै बा बिखुंफ्राव लिरलाबायनानै बेफोर गासैबो बर'निफ्राय कपि खालामजोबनाय नङा होनब्ला दे जिखुनु हक रायजोफोर दा नोंथांमोनहा फोरमायहरबानो जाबाय जुदि नांगौ जायोब्ला गासैबो थने जुदि बुफ्रुना होजोबनांगौ जायोब्ला आङो इयुननि समाव भिडिअखौ लाबोगोन आरोखि दा रायजोफोर नोंथांमोनहा जुदि भिडिअ आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो फोरमायहरबानो जाबाय कमेन्ट